इलेक्शननि थाखाय UPPL आ प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन। BTC सरकारा मोनसे डेम'क्रेसि नाथाय सिगांनि सरकारा मावना गालांनायफोरखौ उननि सरकारा फैनाय लोगो लोगोनो राजा बायदि गासैखौबो जोगारजोब्बाय बे बेलायाव बेफोर बाथ्राखौ BPF आ बुजि मोननाय नङा खारन डेम'क्रेसिखौ BPF आ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि गाज्रि थासारिफोरा जायो दा नंखायनो UPPL आ जिफोर खामानिखौ मावदोंमोन जोङो थानसालिफोर लुनायाव गिबि जों मदद खालामदोंमोन गोबां समाजनि गोनां गोनां फसंथानफोरखौ जोङो लुनायनि थाखाय सरकारनिफ्राय डाइरेक्ट मदद खालामदोंमोन एबा स्किमफोरखौ लादोंमोन बिथांमोना सरकाराव फैनानै गोबां लामा गोबां दालां गोबां फरायसालि गोबां जातीय अनुष्ठानफोरनि जों होनाय स्किमफोर आरो लोगोसे बिथांमोनखौ नुनो मोनदों जे बे गोनां गोनां स्किमफोरखौ बिथांमोना दानजोबदों सुपार 50 याथ' बिराद इम्पर्टेन्ट दा बावैसो जि रिजाल्ट जाबाय सा 19 जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों आरो इयुनावबो बियो जोबोद मोजां जालांगोन जिखिनिया ट्रेनिं मोनबाय दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन मानोना बिथांमोना जेबो मिशन आरो भिजन गैया आरो रायजो राजानि फारसे जेबो साननाय गैया दा नंखायनो दिनै जौ जुवा बायदिसिना थासारिफोरा बिराद बारा जानो हमदों दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो UPPL आ बेबायदि थासारिजों जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा जोङो जोंनि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावलांगोन। प्रमद बर' बिथांनि बादिब्ला BPF दोलोआव जेबो मिशन भिजन गैया आरो जेबो मावनो हायाखै नाथाय बिथांनि मिशन भिजन गोनां सरकार सालायनाया मानो गेस्ट हाउस मोनसेबो लुनो हायाखै खोथाया बेसेबां लाइमोनफ्रा डेभेलप जादों नाथाय हाग्रामा महिलारि सारा लाइमोनफोरनि थाखाय बेसेबां फैसा इनभेस्ट खालामनो नागिरदों बेखौसो दिनै रायज्लायनो गोनां दं। भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नुबाय दा बेनि सिगां नैबे सासे मा होननांगौ बेखौ सालाक गुनि गियानि ना मा होननांगौ UPPL दोलोनि IT सेल बिथांखौ आं नुदों माबे चेनेलनि अनार बियो आं बारा मिथिया खिन्थु बिथांखौ आङो नुदों बिथाङा IT सेल UPPL दोलोनि बिटिआर गभर्नमेन्टनि IT सेलमोन जोबोद गियानि बिथाङा नै खोनासंलाय बे समाव रायजो राजा नोंथांमोना खोनासंदो UPPL नि CM प्रमद बर' सारा मा खोथा बुंदों बिराद मिनिनो ओंखारबाय आं UPPL दोलोआबो CM थायो बे CM नि एब्रिभिएसना मा आरो CM खौ बहाय बाहायो बिथाङा बिराद गुनि बबेबा मोनसे दोलोनि CM आं दुनियायाव संसारावनो खोनाफेराखैमोन আজিলৈকে এই পৃথিৱীত তেনেকুৱা ধৰণৰ পৰ্টফলিঅ' মই শুনা নাই আজিলৈকে আৰু ভৱিষ্যতত মই নুশুনিব এইটো মই আশা কৰোঁ आङो खोनानाय नङा इयुनावबो नाथाय बे सासे गियानि गुनि सालाक IT सेल UPPL नि बिनिफ्राय आं खोनाबाय पार्टियाबो मोनसे CM थायो CM नि एब्रिभिएसनाबा मालै बिथांनि बादिब्ला UPPL दोलोनि CM मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्स हर दाना मेन पइन्टआव फैदो काम टु द पइन्ट प्रमद बर' बिथाङा बुंदों आङो बिथांनि मोनसे खोथा बिथांनि सरकार सालायनाय समाव आङो मोनसे खोथाखौल' आं बिनिखौ बाख्नायो बड'फा सुपार 50 मिशनखौ आं बेखौ गाज्रि होना बेखौ आङो मानिदों बे आंना सिदा खोथाखा सिदाखौ सिदा बड'फा सुपार 50 मिशनखौ आं मोजां मोनदों बेनि अनगायै बिथांनि सालायनाय बिथांनि खामानि मावनाय मोनसेबो गैया बिथाङा बुंदोंमोन रायजो राजाफोरनि खोथा बुंदोंना बुङाखै रायजो राजाफोर नाथाय बिथाङा गावनो लाखिनो हायासै दिनै सरकार दाखांनायनि उनाव BPF दोलोआ 3-4 मासावल' आगान होगासिनो दं रानिं अबस्था बेवहायनो बिथाङा गासिखौबो जाजानो लुगैयो मानो होनबा प्रमद बर'आ गावसो सानसेनो एडभार्टाइजमेन्ट होनानै सानसेनो इन्टारभिउ होनानै सानसेनो एपइन्टमेन्ट होग्रा नालाय बिथाङा सानसेयावनो गासिखौबो एपइन्टमेन्टबो साख्रिबो इन्टारभिउबो होजोबो
যি দিনত ইণ্টাৰভিউ হ'ব যি দিনত ইণ্টাৰভিউ হ'ব সেই দিনত ৰিজাল্ট ওলাব आरो है दिनत एखेलगे आंनि निजुक्ति पत्र दिया हम होनदोंना होनाखै रायजो राजाफोर प्रमद बर'निबा बियो बिराद स्पिड आप थाङो रायजो राजाफ्रा बे खोथाखौ बिजिरगोन नोंथांनि मिशन भिजनआ मा नोंथाङा मिशन भिजन लादों दा नोंथांनि मिशन भिजनआ बेसेबां साक्सेस जादों पिक मिशन माबा माबि मिशन नाथाय नोंथाङा बुंदों अमा फिनाय दाउ फिनायानो साख्रि होननानै नोंथांनि सरखार सालायनाय समाव अमा दाउ फिनाया जुदि साख्रिब्ला दाउ अमाखौ न'आव साफ्रोमबो सुबुङा फिखायो हौवा हक हिनजावखौ हौवाफ्राबो फिदो होमबा बिथांमोना साख्रि मोनजोब्बाय नामा गभर्नमेन्टनि मोनसे आइडि थाबाय नामा बिथांमोना बेथन जाग्रा मा फाग्ला फाग्ला खोथा बिथांनि सरखार समावसो खोनादोंलै दा बेखौनो बिथांनि मिशन भिजनआ बिराद गिदिर बिथाङा साननानै लायो नाथाय हाग्रामा महिलारि सारा बैसो जानाय सुबुं लाइमोन आइजो बिथांमोनखौ समाधान खालामना होनो थाखाय पेकेज बानायगासिनो दं बेफोर लासै लासैनो समजों लोगोसे साक्सेस जागोन मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल